थाख्लाय गुन्दा नोंखौ लोगोबाबो फोथायनो हालालै माथो नोंलाय मानो बे उन्दैसा हिनजावफोरखौ ज' लानानै बेबायदि गेलेनो सानस्लाबाय थायो नोंलाय जाम्बा मा दाय मावना लायो नोंखौथ' जों ओरैनो दाय हगारा जों गामिनि जानानै नोंखौ पुलिसनोथ' गथायखागोन ना नों बेबायदि गाज्रि खामानि मावनायखौ जोङो बोरै नायनानै थानो हानो नोंनो सेस गलमल खालामजोब्बायलै थाख्लाय पा मासि गुन्दालै नोङो थाख्लाय साला बेनोलायनो बर' फिल्मनि डाइरेक्टरलायानो बेबायदि गुन्दा जायो नामा बेनिखायनो नोंखौ हरनो थाखाय पुलिस लेंहरनाय जादों थाख्लाय गुन्दा बेबायदि गुन्दा मानसिफोरखौ बे जोंनि गामियाव दोना बेनिखायनो नोंखौ हरनाय जासिगोन थाख्लाय नै आमाइसो बड'लेण्ड टाइगार बेनो ना हिनजाव रेप खालामग्राया साला बेखौ दिनै लांसिगोनलै साला बेखौ खानायावसो मोनहैसिगोन साला दारमासिनि मानसि बुनो मोननाया जोबोद गोबाव जाबायमोनलै साला सुवारखौ दिनै मानजिहैनांगौ साला हिनजावफोर साला रेप खालामग्राना बियो साला मासि गरमलै बियो बिनि गरमखौ जेलावसो मोनगोन र' साला बेथाया बेखौ दिनै लावथि बारखो होजोबनांगौ सालाखौ आदै बड'लेण्ड टाइगार आङो बोरैबा मिथिस्लाबियावनो बेबायदि खालामफ्लांबायलै आंखौलाय मानो जेलाव हरनो नागिरखोब्रा गेमथि सना आंखौ निमाहा होदोलै बे खनसेखौ आं बोरैबा सानस'नो हायियावनो मा खालामगोन मा थागोन साला बेबायदि खामानियाव थांफ्लांबायलै आंखौ निमाहा होदोब्रा बड'लेण्ड टाइगार आदसा थाख्लाय गुन्दा नोंखौ जोङो निमाहा होनो हानाय नङालै बेबायदि रेप केस खामानिखौ जों माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नङालै साला नोंखौ हरनांगौ नालाय हरगोन जोङो नोंखौ पुलिसनो गथायनासो गारगोन बेबायदि निमाहा बिबा दासो जागोन नामा साला खामानिखौ मावखांनायनि सिगां मानोथो सानग्राखै नोंलाय साला सुवा थाख्लाय गुन्दा